खुलुमबाय बडलेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। बिटिआरनि बायजोनि बारग' एनडिएबिफोरनिफ्राय आसाम सोरखारनिसिम थोंजों अजद आरो माखासे दाबिनाय। नंगौ नायगिरि नोंथांमोन, बिटिआरनि बायजोनि बारग' एनडिएबिफोरनि मोननैसो गोनांथार दाबिनाय आरो अजदफोरखौ नैबे रादाबाव जों नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन। गोलाव सम आलादा बडलेण्ड सोरजिनायनि थांखिजों आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि हेंथायै जुजियै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएबिनि मोनब्रै आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथाया जालाङो। बे गोरोबथानि उनाव बारग' एनडिएबिनि नोजोर बिथिंखौ नाहरोब्ला रोखा नुनो मोनोदि आसाम नाङै गासैबो बारग' एनडिएबिफोरनो समान मोननांगौ सुबिदाफोरखौ होनायखौ नुनो मोनैनि अजदनि खौराङा सोराङाव फैदों। बेखौ नोजोर बोनानै बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिएबिफोरा सोरखारनिसिम अजद दैखांदों। बे गोजोन गोरोबथाखौ गोजोननाय मोनाखै होनना रोखा बुंथिदों बिटिआरनि बायजोनि बारग' एनडिएबिनि मिरु आफादनि आफादगिरि मुस्रि रिंसा बसुमतारिया। 2020 मायथाइनि जि 27 जानुवारिनि जि माने एकर्ड, बे एकर्डनि सायाव लानानै जों दिनै एसे सावरायलायनाय जादों। बेनो जाहैबाय जों जि माने हान्थि सुक्ति होननानै दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो लोगोसे बिटिसि गभर्नमेन्टआ बुंबाय थादों। जों बिनि जि हान्थि सुक्ति जों बेखौ एक्सुअलि जों गोजोननाय मोनाखै। बिथाङा जाहोन होदों दि गोजोन गोरोबथाब्ला रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गबोग्रोनांगोन। बेनि उनावहाय रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जेल सिङाव दङ बिथांमोनखौबो जेलनिफ्राय हगारनांगौ। गोजोननाय मोननाया बेनो जे दिनैसिम सान्थि सुक्ति हिसाबै जोंहा गिबियावनो जुदि सान्थि सुक्तिब्ला एनडिएबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा एक्सुअलि जेलनिफ्राय गबोग्रोनांगौ आरो बिथांजों लोगोसे जिखिनि एनडिएबिफोर दङ जेल सिङाव बिथांमोनाबो थाबैनो गनांगौ। गुबुन गुबुन हादोर जेरै भुटान बांलादेशआव थानाय एनडिएबिनि सोद्रोमाफोरखौ नागिरना लाबोनानै न'आव मोजाङै थानो होनायनि बेबस्था खालामना होनो थाखाय बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारखौ खावलायहरदों बिथां आफादगिरिया। लोगोसे दा गुबुन गुबुन हादोरावबो दङ, जेरैहाय बांलादेश दङ, म्यानमार दङ, भुटान दङ। बिथांमोनखौबो नागिरनानै लाबोनानै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ जहैनो खालायनानै जे बिथांमोनखौ जेलनिफ्राय बहननानै जे न'खराव मोनसे थानायनि मोनसे सुबिदा खालायनानै होनांगौ। बेनि थाखाय जों आसाम गभर्नमेन्ट आरो जों बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो दिनैल' नङा, जोङो मोनफ्रोमबो जोङो मेल मिटिङावनो जों बुंबोबाय थानाय जादों। नाथाय दिनैसिम आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैसिम बिथांमोननि सायाव सावरायदों सावरायाखै जों बेखौ जों बुंनो हायाखै। बेल' नङा, बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरनि सायाव दासिमबो थानाय केसफोरखौ थाबैनो फोजोबनांगौनिबो दाबि दैखांदों। जि 27 तारिखनि जि एकर्ड, बे एकर्डनि अनुजायै जे 1 नाम्बाराव जेलनिफ्राय रन्जन दैमारिखौ थाबैनो बख'नांगौ आरो बिथांजों लोगोसे जेसेबां दङ बिथांमोनखौ बख'नांगौ। आरो बिनि अनगायैबो जोंहा दिनै जाखिनि न'खर संसार जादों एनडिएबि सोद्रोमाफोर, बिथांमोननि सायावबो गोबां केस दङ जे बे केसाबो दिनैसिम जोबनो थाङाखै। बिथांमोनखौ वारेन्ट होनानै बिथांमोनखौ दिनैसिम पुलिस प्रसासना नागिरबाय थादों। न'खराव सान्थि भाबै बिथांमोना थानो हायाखै, जानो हायाखै। बिनि थाखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो जों बिटिसि गभर्नमेन्ट बे मोननै गभर्नमेन्टखौ जों खावलायनो सानो जे बिथांमोननि केसखौ थाबैनो फोजोबनांगौ। बिटिआरनि बायजोनि बारग' एनडिएबिनि मिरु आफादनि आफादगिरि मुस्रि रिंसा बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव अजदफोरखौ फोरमायथि बावदों। बिथांमोननि अजदआ बेनोदि बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिएबिफोरखौ सोरखारा जेबो खौरां लायाखै। बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां बारग' एनडिएबिफोरनि फिनथाय एबा रिहेबिलिटेसनखौ दासिमबो मावफुंना होआखैनि अजद दैखांदों। आरो नैथियाव दङ जोंहा एनडिएबिनि रिहेबिलिटेसन, बेखौ दिनैसिम मोनफुंजोबनाय जायाखै। लोगोसेनो गोबां एनडिएबिफोरनि फारिलाइ एबा लिस्टनि थार नायफिननाय एबा भेरिफिकेसना दासिमबो जाजोबाखै होननानै अजद दैखांबावदों बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिएबिफोरा। आरो 3 नाम्बाराव दङ जोंहा एनडिएबिनि जा जोङो लिस्ट होदों, बे लिस्ट होनाया दासिमबो भेरिफिकेसन जाजोबाखै। बेनि थाखायनो जोङो भेरिफिकेसन खालामनो थाखाय जोङो दिनैनि बे मेलखौ जों लानाय जादों। जों आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट लोगोसे जों आसामनि पुलिस प्रसासन मानगोनां डिजिपि सार बिथांखौबो जों गुरै खावलायदों जे बिथाङा थाबैनो केसजों लोगोसे नैबे जोङो जा लिस्ट हरदों भेरिफिकेसन, बेखौ थाबैनो खालामनो थाखाय जोंनिफ्राय एक्सन डिभिजन जानानै जोङो गले गले खावलायहरदों। मुंख्लंफोर एबा मार्टियार्सफोरनो 5 लाखै
रां अनसुंथाइ एबा रां थोब होनांगौनि रादायखौ गोजोन गोरोबथानि दफा बायदियै आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा थि खालामखानानै दोनखानायखौ रिलिज खालामनानै होनाय दासिमबो नुनो मोनाखैनि अजद दैखांबोदों बिथां आफादगिरिया। आरो बेजों लोगोसे जा मार्टियास दङ एनडिबिनि सुक्तियाव फैफानाय मोनसे जोंहा बे दफाखा जाय न'खरा दिनै मुंख्लं जालांदों बे न'खरनो जोंहा 5 लाख करि जोंहा होनायनि मोनसे आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ थि खानानै दोनखानाय दङ। बेखौबो थाबैनो रिलिज खालामनानै होनांगौ होननानै जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो खावलायहरनाय जादों। बारग' एनडिबिफोरनो बावैसो 4 लाख राङै होनाय खनसेयारि रां थोब होनायनि सायावबो फंनैसो बुङो बिथां आफादगिरिया। बिथाङा बुंबावोदि 4 लाख रांजों एनडिबिआ थांना थानो हाया, मानोना जोबोद दुखु दाहाजों 34 बोसोर दावहा नांबोनाय बारग' एनडिबिफोरनि सानजों जुदि 5 लाख रांखौ राननानै होयोब्ला हिसाब बायदियै सानसेयाव 60 राङै गोग्लैगोन होननानै बिथाङा अजद दैखांदों। लोगोसे जों बेखौबो बुंनो सानदों जे जोंनो दिनै एनडिबिनो दिनै 4 लाख करि होदों। एक्सुवेलि बे 4 लाखजों जों एनडिबिआ थांना थानो हाया, मानो होनबा एनडिबिखौ मिन्थिखायो जे गोबां दुखु दाहानि गेजेरजों दिनै एनडिबिआव दिनै 34 बोसोर जों दावहा नांबोबाय। जोङो हिसाब खालामनो थाङोबा मासाव जोंना 60 थाखाल' गोग्लैयो, सानसेयाव 60 थाखाल' गोग्लैयो आरो अब्ला जों 34 बोसोर नांनायनि उनाव जे जों दिनै 4 लाख रांजों जों दिनै थांना थागोन बे मालाबाबो जानो हाया। बेनिखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो जोङो भारत गभर्नमेन्ट लोगोसे जों बिटिसि गभर्नमेन्ट जों खावलाय जयै बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि एनडिबिनि रिहेबिलिटेसनखौ जे बारायनानै होबावो बेखौ जों दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायबाय। बारग' एनडिबिनि मुङाव आगु थिसनथाइनि थाखाय फोरोंथाइ होनायनि बेलायावबो बिथाङा बुङोदि गुबुन जिल्लाफोराव जादोंब्लाबो सनितपुर, बिश्वनाथ आरो धेमाजि जिल्लायाव बेखौ खुंनाय जायाखै। जों दिनै बेखौ जों नुनो मोनदों जे दिनै जोङो बेखौल' नुनो मोनदों जे रौनिया हान्जा जि माने एनडिबिनि बा जोङो दिनै एनडिबिनि नामाव जा माने मुंख्लं जालांनाय लोगोसे एनडिबिनि नामाव जाखिनि रायजो राजाया दुखु खस्थ' खालामनाय बेखार सेंग्रा सिख्ला दङ बेखौ जोङो नुनो मोनदों। खालि उदालगुरि, क'क्राझार, दरं बेयावल' दिनै फ्रि रिक्रुटमेन्ट होगासिनो दङ। दिनै सनितपुर आरो बिश्वनाथखौ दिनै बिथांमोना रायखाङाखै। जों बेयावबो जों बिथांमोनखौ गोख्रोङै बुङो जे जोंनि सनितपुर, बिश्वनाथ, धेमाजि बेयावबो माने बे फ्रि रिक्रुटमेन्ट बा नैबे जाबाय थानाय प्रेजेन्टआव रौनिया हान्जाफोरनि माने प्रि रिक्रुटमेन्ट बेखौ माने थाबैनो खालायनांगौ होननानै जोंनिफ्राय दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों जोङो बिटिसि गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्ट लोगोसे जोङो भारत गभर्नमेन्टखौ जोङो गुरै खावलायहरनाय जाबाय। एम बाथानि सायाव रोखा फोरमायथिदों दि एम बाथाया हाथियार दोनथ'नानै सोरखारजों गोजोन सावरायनो फैनायखौ गोजोन मोननाय फोरमायदों बिथां आफादगिरिया। जोंथ' दिनै मोजांखौनो मोनदों, जायनि जाहोनाव जों दिनै हाथियार हमला होननानै जोङो 2027 जानुवारि खालिनो जोङो गासै हाथियारखौ जोङो भारत गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों जों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो जमा होखानाय जादोंमोन। दा बेनि गेजेराव बिथांमोना गोबां दुखु मोननायनि गेजेरजों बा गभर्नमेन्टआ जि माने जोंनो होनांगौ दोननांगौ बेफोरखौ दिनै मावफुंनि थाखाय हयथ' बिथांमोना गोदानै NLFB दानानै बिथांमोना हाग्रायाव थांफिननाय जादोंमोन। दा बेवहाय जों बेखौसो बुंनो सानदों, दिनै बिथांमोना फैफिनबाय, जोंबो बिथांमोनखौ मस्ट वेलकाम, जोंबो गोजोननाय मोनदों। जों बेखौनो बुंनो सानो जिहेतुके बिथांमोना फैबायब्ला जोङो भारत गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्ट लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट बे मोनथाम गभर्नमेन्टखौ जों खावलायनो सानो बिथांमोनखौ सिजफायार होनानै जे जोंनि जा नैबे एक्सटेनसन खालायनो गोनां बेखौ बिथांमोना थाबैनो खालायो, जों बेखौ गुरै खावलायनाय जाबाय। ओरैहाय धेमाजियाव बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिबिफोरनि गंसे मेल खुंनायनि उनावहाय खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि बायजोनि बारग' एनडिबिनि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि हरेश्वर बसुमतारियाबो अजद आरो दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा अजद दैखांनायनि गेजेराव गाहाय अजदआ जाबाय बारग' एनडिबिफोरनो स्किल डेभेलपमेन्ट होनायनि उनाव बेंकआव लननि थाखाय आर'ज गाबनाया माब्लाबा एप्रुभ जाया, जाउनाव सोरखारि दाहार एबा लन मोना। जों बेखौनो बुंनो सानो जे 4 लाख रांजों जोङो संसार खुंलांनो जोबोद गोब्राब। मानो होनोबा दिनैनि दिनाव 4 लाखजों जेबो जाया। आरो दा जों नुबाय थादों जे स्किल डेभेलपमेन्ट होदों। बे स्किल डेभेलपमेन्टखौ जों गोजोननाय गैया, मानो होनोबा दाउ अमा फिसिनानै जोङो उन्दैनिफ्रायनो दाउ अमाजों गेलेनाय आरो बेखौ जोङो मा होनो बेखौ स्किल डेभेलपमेन्ट होयोबाबो मोनसे बे प्रसेससो ओरैनो गोबां होबाय केमाव उदालगुरि केम्प थानायाव गोबां होबाय, खिन्थु लन होआ। सरकारा स्किल डेभेलपमेन्ट खालामना हरो, ओमफ्राय बेंकआव एप्रुभ जाया। अब्ला दा जों बेखौ मा खालामनो बेखौ लानानै। बेनिखायनो बिथां नेहाथारिया बुंथिदों दि बिथांमोननो खनसेयारि रां थोब एबा रां
सुंथाइ होनांगौ होनना प्रि रिक्रुटमेन्टनि सोलाय थोंजों थिसनथाइ होनांगौ होननानै दाबि खालामदों बिथां नेहाथारिया। बेखायनो जोंनो बेखौ नाङा, डाइरेक्ट जोंनो एकालिनो होनांगौ। आरो लोगोसे साख्रिनि बेलायावबो नुगासिनो जोङो बिटिसिनि बाहेरनि बारग' एनडिएफबि जाना मोनसेल' खावलायो। बिटिसिनि बाहेराव जिहेतु प्रि रिक्रुटमेन्टनि जोंहा जेबो खोथा गैया, जोंनो डाइरेक्ट एपइन्टमेन्ट नांगौ। डिआर नाब्लाखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनांगौ होननानैबो बिथाङा गोख्रों दाबि खालामदों। बिटिआरनि आवथायाव सिमा बारायनाय आरो गामि दानख'नायखौ थाबैनो मावनानै होनांगौ होननाबो सोरखारखौ खावलायहरदों। जों सरकारनाव बेखौ खावलायो। लोगोसे इनिफ्राय दा जोंहा जेलाव फाउन्डार प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार दं, बिथाङा थाबनो रिलिज जानांगौ। लोगोसे बिदों गोबां दंबावो आरो बायहेरायाव थानाय एनडिएफबिफोराबो दासिमबो एक्स एनडिएफबिफोरा केसनि मोगा मोगि जानांगासिनो। सानफ्रामबो कागज फैयो कर्टनिफ्राय, थांनाङो, थाखा फैसा गैया, सानसे हाजिरा मावाबा ओंखाम जानो सोरहाबा बोथिसे ओंखामनि थाखाय हाजिरायाव थाङाबानो मोनायाव फैफिननानै अदाबा जोंहा, अब्ला बेबायदि मानसिया बोरै केस गेलेबाय थानो? बेखायनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ प्रमद बर' सारखौ खावलायनो लुबैयो जाहाथे बेफोरखौ थाबनो सुस्रांना होयो। बे अजदफोरखौ सोरखारनिसिम मोनहैहोनो बेनिखायनो बारग' एनडिएफबि आरडि ग्रुपनि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायहरदों। मख'नो गोनांदि एनडिएफबिनि गाहाय गायसनगिरि दैदेनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथांखौ थाबैनो उदां खालामनो आसाम सोरखार आरो भारत सोरखार आरो बिटिआर सोरखारनिसिम गोख्रों खावलायहरदों। लोगोसे आं बेखौनो बुंबावनो सानो, जिहेतु दफायाव क्लज नाम्बार 3 आव दङ सोसननाय आरो दानख'नाय। जाहाथे बे सिमा सोसननाय आरो दानख'नायखौ थाबैनो जोङो नै सोलिफुबाय थानाय दाननि गेजेरावनो जों खालामजानो लुबैयो। मानो होनोबा जोबोद गोनो गोथो जायो, बेफोरखौ थाब खालामनांगौ। गहपुरखौ लानानै बिसोरो गोबां होनबाय थादों, गहपुर बा सिमुलगुरि लखिमपुरसिम सोगोन होननानै। बेखायनो आङो सानो जे गगामुख धेमाजिनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारि बिथाङा बावैसो 26 मे खालाराव रुंसारि जालांनायनि उनाव बे बियाबाव एमएलएनि मासिया लांदां जानायनि उनावहाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि थागथियारि सोलिनायखौ नुनो मोननाय जादों उफ्रा बिसायख'थि एबा बाइ इलेक्शननि थाखाय। आसामनि बाइ इलेक्शननि खालारा फोसावजानायनि सिगां बिजेपि हान्जाखौ 25 जुलाइ खालाराव गसाइगाव टाउनाव थानाय सराइबिल बिजेपि मण्डलनि नब्लाङाव सराइबिल बिजेपिनि बानजायनायाव मोनसे गेदेर जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे जयनिं हाबाफारियावनो नुजाफैनो हायो बिटिसिनि इएम रेवरेवा नार्जिहारि लोगोसे जिल्ला बिजेपिनि आफादगिरि आरो गोबां मानगोनां आलासिफोरा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै रेवरेवा नार्जिहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाइ इलेक्शननि बिजाथि देरहानाय जेन्नायनि दाजाब दानख' खालामनायखौ फोरमायथिदों। बिथाङा बुंथियोदि 28 नं गसाइगाव विधानसभा एलएसिनि बिजेपिनि दोलोआ बिजाथि फसङोब्ला गोरलैयैनो गोबांथार भट मोनना देरहासार जागोनखौ नुखानायखा। मोनसे डिसिसन लादों, गसाइगावखौ बिजेपिनो हगारना होनांगौ होननानै बिनो नागिरदों आरो जों आसा खालामदों जे जोङो जुदि बिजेपिया बेहाय जुदि केन्डिडेट मोनोब्ला निसय जों देरहागोनखौ आसा खालामदों। 28 नं गसाइगाव एलएसिआव बिजेपिनि बिजाथिखौनो फसंगोननि थाखाय हाइकमान्डनिसिमबो खावलायहरदों बिथाङा। लोगोसे सराइबिल मण्डलनि आफादगिरि उइलियाम नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियोदि दिनैनि जयनिं हाबाफारियाव गासै बिपिएफ एआइयुडिएफ आइएनसि आरो इएसपि राजखान्थि हान्जानिफ्राय बिजेपि राजखान्थि हान्जायाव गासै 150 सुबुंफोरा जइन जाफैयो होननानै बिथाङा फोरमायथियो। आरो दिनैनि जे जयनिं जानाय जे व्यक्तिफोर फैदों, माखासेया गुरुत्वपूर्ण दायित्वआव दंमोन बिपिएफआवहाय, माखासे बिपिएफनिफ्राय फैदों, माखासे कंग्रेसनिफ्राय फैदों। बेबादिनो आनदलनिफ्राय दिनै खमसे खम 150 जनसो दिनैहाय जयनिं जाबाय। गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। बाक्सा जिल्लानि बेंगलाव थानाय इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स बरमायाव 2021-22 मायथाइनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। बेफोर जाबाय बिए बिकम बिएससि एमए एमकम एमएससि बिएड पिएचडि अल स्ट्रीम बिए बिएड बिएससि बिएड इन्टिग्रेटेड कोर्स बिए एलएलबी बिएससि एलएलबी बिकम एलएलबीनिबो मुं थिसननाय सोलिगासिनो दं। बेनि अनगायैबो सिएमएलटि टिएमएलटि बिएमएलटि एमएलटि डिपिटि बिपिटि डि फार्मा एन्ड बि फार्मानिबो मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो बिएससि एग्रिकालचार बिएससि अकुपेशनेल थेरापि बिएससि मेडिकेल रेडिअ डायग्नोसिसनि मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। जायफोर गोसो गोनां बिजाथि बिथांमोना थाबैनो स्क्रिनाव नुजानाय जानबुं नाम्बार 9435781237 एबा 7664978570 आव थाबैनो सोंना ला।
एबा स्क्रिनाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालाम। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।